बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बावैसो सान सिगां क'क्राझार पुलिसा ULB-नि सोद्रोमा साजायना नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै बर' फिसाखौ जिउ फोजोबदोंमोन। नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि नखरनो BTR सरकारा सरकारि साख्रि फोसावदों। साख्रिनि थिसनलाइखौ गाबोन BTR-नि गाहाय प्रमद बर'आ गथायगोन होनना BTR-नि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों फोसावना होदों। नैथियाव दङ। BTC-नि बारग' गाहाय थामहिनबा BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार पुलिसा ULB-नि सोद्रोमा साजायना नंखाय एनकाउन्टार खालामनानै सानै बर' फिसाखौ जिउ फोजोबनाय जाथायनि सायाव CBI-नि दारि नायबिजिरनो होनांगौनि फेसबुक पस्टनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों। लोगोसे बड'लेण्डआव जायखिजाया हिंसायारि जाथाय आरो समाजाव गोजोन थासारि लाबोनो थाखाय रैखाथि होनोबो पस्टनि गेजेरजों खावलायो। थामथियाव दङ। नंखाय एनकाउन्टाराव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि नखराव दुलाराय बर' फरायसा आफादनि आगान। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथांमोना जोंसार मोसाहारिनि नखराव थांनानै खौरां लाहैदों। बे जाथायनि सायाव जुडिशियेल इनक्वायरि खालामनो नांगौ होननानै सरकारनिसिम दाबि दैखांनायजों लोगोसे जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थार बिजिरनाय मोनागौमानि एबसुआ जिरायनानै थानाय नङा होननानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी बिथाङा बुङो। ब्रैथियाव दङ। ससियेल मिडियायाव पुलिसनि गोख्रों नोजोर। तामुलपुर थानानि बेन्दोंआव थानाय गान्थिबारि आउटपस्टनि सिङाव थानाय जगमारि गामिनि नेरसोन नार्जारिया क'क्राझाराव आसाम पुलिसा एनकाउन्टार खालामनायनि जाहोनाव BTR बन्द'नि फोसाव बिलाइखौ फेसबुकआव नुनानै शेयार खालामनायनि थाखाय रबिबार हरनि 12:40 समाव गान्थिबारि पुलिसा नेरसोन नार्जारिखौ न'निफ्राय लानानै थाङो। नेरसोन नार्जारिखौ नखरनि आरो गामिनि मानसिफोरा खौरां लानो थांनायाव मैया बेलासि क'क्राझाराव दैथायहरनाय जाबाय होननानै नखरनि सुबुंफोरनो फोरमायदों होननानै नखरनि सुबुंफोरा फोरमायो। बाथियाव दङ। क'क्राझार जिल्लानि जाथायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि खेंफोरथि। बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों लिरदों दि क'क्राझार जिल्लानि जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मआ थैनायनि सोमोन्दै दिनै आं आसामनि गिबि मन्थ्रिजों सावरायबाय आरो बर' रायजो राजाफोरनि दुखु मोननाय गासै बाथ्राखौ फोरमायबाय। बे जाथायाव गोबां रहस्य हाबनानै दं। दा गिबि मन्थ्रिया गासैबो बाथ्राखौ सावरायखांनायनि उनाव बिथाङा दिनैनि गेजेरावनो नायबिजिरनायनि थाखाय सोरनोबा बिबान होनायनि सोमोन्दै आंनो खोथा होबाय। आं सानो नायबिजिरनाय कमिसननि सिगाङाव जेसेबां साखिफोरा दं बिसोर मोजाङै फोरमायोब्ला गुबै बाथ्राया ओंखारगोन। दथियाव दङ। ULB-नि सोद्रोमा साजायना नंखाय एनकाउन्टार खालामनायाव जिउ गोमानाय जोंसार मोसाहारिनि न'आव थांनानै समाज सिबियारि आरो गसाइगाव BJP-नि आफादगिरि उइलियाम नार्जारिया दुखुथिया बिसि आरो गोरलै गथ'नि इयुननि थाखाय 50,000 रां अनसुंथाइ होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।